गबसार बिसिजिनि सिङाव थानाय बरापारा बाथौ थानसालिनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायनि बे सानब्रैनि मेलगोनां हाबाफारि बे सानब्रैनि मेलगोनां हाबाफारिया दिनै ब्रैथि सान अर्थात जोबथा सान बे जोबथा सान हाबाफारि बे जोंहा फुंबिलि आरज जोबनानै थांबाय नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा आरज बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंहा बेखौ गैयालासे महरै दानि गरेस्वर समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि मांगोना पबित्र कुमार बर' सार बिथाङा बेखेवनानै होबाय जे बे आरज बादायलायनायाव गोबां माने हालामनि बियाबनि दैदेनगिरि आरो हानजाफोरा बाहागो लानानै लैहोर बाहागो लानायखौ नुदों जों जोबोद गोजोननाय मोनदों बे आरज बादायलायनाय जोबनायनि उनावनो गेवलां मेल हाबाफारिया जोंहा जागायगोन गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बिटिआरनि इएम महिसर बसुमतारी सार बिथाङा लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनिनो बिटिसिनि इएम मांगोना लक्ष्मण दैमारि सार बिथाङा थि बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बिटिसिनिनो इएम मानगोनां गणेश कसारी सार बिथां आरो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरि मानगोनां सनेस्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन ओंखायनो नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जाहाथे रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे रुपाथि मायथाइ फालिथायखौ जाहाथे खुंफुंनायाव जाहाथे मदद होगोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि बे जोबथा सानाव मोनाबिलि समाव जोंहा हारिमु बिलिफां आयदा दङ जोंनि आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि मानगोनां फुकन बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा देंखोखौ मेथाइ खनफैगोन ओंखायनो बे हाबाफारियावबो गासै रायजो राजाफोरखौ जोङो नुजाथिफैगोन आरो जोंखौ मदद होफैगोन होननानै जों मिजिंथिदों गबसार बिसिजिनि सिङाव थानाय बरापारा बाथौ थानसालिनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायनि बे सानब्रैनि मेलगोनां हाबाफारि बे सानब्रैनि मेलगोनां हाबाफारिया दिनै ब्रैथि सान अर्थात जोबथा सान बे जोबथा सान हाबाफारि बे जोंहा फुंबिलि आरज जोबनानै थांबाय नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा आरज बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंहा बेखौ गैयालासे महरै दानि गरेस्वर समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि मांगोना पबित्र कुमार बर' सार बिथाङा बेखेवनानै होबाय जे बे आरज बादायलायनायाव गोबां माने हालामनि बियाबनि दैदेनगिरि आरो हानजाफोरा बाहागो लानानै लैहोर बाहागो लानायखौ नुदों जों जोबोद गोजोननाय मोनदों बे आरज बादायलायनाय जोबनायनि उनावनो गेवलां मेल हाबाफारिया जोंहा जागायगोन गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बिटिआरनि इएम महिसर बसुमतारी सार बिथाङा लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनिनो बिटिसिनि इएम मांगोना लक्ष्मण दैमारि सार बिथाङा थि बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बिटिसिनिनो इएम मानगोनां गणेश कसारी सार बिथां आरो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरि मानगोनां सनेस्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन ओंखायनो नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जाहाथे रायजो राजाफ्रा बाहागो लाफैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे रुपाथि मायथाइ फालिथायखौ जाहाथे खुंफुंनायाव जाहाथे मदद होगोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनैनि बे जोबथा सानाव मोनाबिलि समाव जोंहा हारिमु बिलिफां आयदा दङ जोंनि आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि मानगोनां फुकन बर' बिथाङा गावनि बेसेन गोसा देंखोखौ मेथाइ खनफैगोन ओंखायनो बे हाबाफारियावबो गासै रायजो राजाफोरखौ जोङो नुजाथिफैगोन आरो जोंखौ मदद होफैगोन होननानै जों मिजिंथिदों